गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय। दिनैनि भिडिअ आङो लाबोदों आसाम पुलिस बिटिसिनि ग्रेड 3 ग्रेड 4 फरेस्ट जायखिजाया साख्रिनि आनजादफोराव फैथावना नाम्बार सिस्टेमनि मेथ्सनि माखासे सोंलुफोर। बेखायनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। आङो सिगांनि भिडिअफोराव नाम्बार सिस्टेमनि भिडिअ लाबोखांबाय। बेहाय आङो कनसेप्टफोरखौ होनाय जादोंमोन, फर्मुलाफोरखौ बेयावनो होखाजोबनाय जादों। नोंथांमोना जुदि नायाखैबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, बे लिंकआव थांनानै नायनो हागोन। आङो दिनै माखासे कुइसनफोर लाबोनाय जादों। दा कुइसन नम्बर 1 आव दङ, बाहाय दङ जाहैबाय मा होनदों नै 1 + 2 + 3 प्लास थांबाय थानानै ओमफ्राय 10 10नि दाजाबगासैया बेसेबांथार माने ओरैबायदि आरो बेयो 1 निफ्राय जागायजेननानै थांबाय थानानै 10 आव जोबथाहैदों। होमबा बेनि दाजाबगासैखौ जोङो दिहुननांगौ। दाना बे मोनसे मा अनजिमानो मोनसे बियो मिथिंगा अनजिमा, बे मिथिंगा अनजिमानि दाजाबगासै दिहुननांगौ आरो। होमबा जों बेखौ बोरै दिहुनगोन? दाना आङो सिगांनि भिडिअआव फर्मुला होखानाय दङ। फर्मुला बायदिबा जोंना मा होनो फर्मुलाया जाहैबाय मिथिंगा अनजिमानि दाजाबगासै दिहुननायनि फर्मुलाया जाहैबाय n ओमफ्राय n + 1/2। बे फर्मुलाजोंनो जोङो मिथिंगा अनजिमानि दाजाबगासैखौ दिहुननो हागोन। बाहाय जोंना n होनोबा नाम्बारा बेसेबां दङ? बाहाय नाम्बारा 10, ओंखायनो बाहाय जोंना 10 जागोन बाहाय। ओमफ्राय बाहाय 10 + 1 जागोन। मा जागोन बियो? गाहायाव 2 जागोन। बा 10 आ 10 थाबाय, बे जाहैबाय सानजाब। दाना 10 जों 1 जों 11 जाहैबाय। दाना by 2। दाना जोङो बिदिनो सानजाबनानै 2 जों राननांगौ। ओमफ्राय जों बेबायदि नङाब्लाबो जोङो दानलायलायनानैबो हायो। मानोना जोङो नैबे 10 खौ जोङो मा खालामनो हायो? 2 जों राननो हायो। गोजौ गाहायबा जों जुदि रानलायनो हायोबा मा खालामनांगौ? राननांगौ। होमबा जोङो 10 खौ 2 जों रानबा जोंना मा जागोन? 5 जागोन। 5 जों जुदि 11 जों सानजाबा मा जासिगोन बियो? 55 जाहैबाय। एन्सारा मा जागोन ना अपसनफोरनि गेजेराव? अपसन ए। अपसन ए आनो जाहैबाय बिनि थार फिननाय। नोंथांमोना बेखौ बेबायदि फर्मुला होलायालासिनो डाइरेक्टबो खालामनो हायो। बाहाय 10 जुदि दंबा, जुदि नाम्बारा अनजिमाया जोंना जोबथारनाय अनजिमाया 10 बा जों मा खालाम? 10 मोनसे लादो, ओमफ्राय सानजाब होदो, ओमफ्राय मोनसे बारायनानै 1 दाजाबनांगौ नालाय 10 नि मोनसे बाराया मा जागोन? 11 जागोन। ओमफ्राय गाहायाव 2 जों रानबानो जाबाय। बेबायदिनो खालामदो। नै 2 जों दानदो, होमबा 5 जाबाय। 5 जों 11 जों जोंना मा जाबाय? 55 जाहैबाय। होमबा बेबायदि खालामनांगोन जोङो जुदि मिथिंगा अनजिमानि दाजाबगासैखौ जुदि सोङोब्ला। दा कुइसन नम्बर 2 दङ। बे कुइसन नम्बर 2 सोंनो जाहैबाय जागायजेननायनिफ्राय मोन 20 मिथिंगा अनजिमानि दाजाबगासैया जाबाय। दाना जोंना जागायजेननायनिफ्राय मोन 20 मिथिंगा अनजिमानि मा होनो दाजाबगासै दिहुननांगौ। जोङो मिथिंगा अनजिमा होननानै बुङोब्ला जोङो बुजिखायो बयबो। मिथिंगा अनजिमाया जोंना मानिफ्राय जागायो? 1 निफ्राय जागायजेनो। 1 निफ्राय जागायनानै जोंना मा होनो 1 दाजाब, बिदिनो 2 दाजाब, 3 थांबाय थानानै मा होनो जागायजेननायनिफ्राय मोन 20 होनदों नालाय, जागायजेननाया जाहैबाय 1 निफ्राय थांनानै मोन 20 होननाय लोगो लोगो जोंना बुजिनो लानांसिगोन गासै 20 था जोंना मिथिंगा अनजिमा दङ। बाहाय गासै 20 था मिथिंगा अनजिमा दङ। दा 1 निफ्राय लानानै 20 सिम बे मिथिंगा अनजिमानि माखौ दिहुननो थिनदों? दाजाबगासैखौ दिहुननो थिनदों। होमबा मा जागोन दाना दाजाबगासैया? जोङो बेबायदि कुइसन सोङोब्ला बुजिनो लानांगोन जोङो 1 निफ्राय जागायनानै जुदि 20 था मिथिंगा अनजिमानि दाजाबगासै जोंनो सोलोङोबा जोंना फर्मुलाया बेनो। दहाय सिगांनियाव कुइसन नम्बर 1 आव बानायनाय फर्मुलायानो बे जाहैबाय जोंना मा होनो आङो दहायनो बुंखादोंमोन बे 20 जुदि जायोबा जोबथारनाया 20 लादो, मोनसे सानजाब होदो। दाना बे 20 जों मोनसे दाजाब देरनानै 21 मोनसे लादो, गाहायाव 2 होदो। ओमफ्राय जोंना बेबायदि होनानै मा खालामदो? 20 खौ जोङो 2 जों रानदो, 20 खौ जोङो 2 जों रानोबा 10 मोनगोन। 10 जों जोंना 21 जों सानजाबोबा मा जागोन बे? बेखौथ' जोङो मिथिखागौ सानजाबोबा मा जायो? 21 जों 10 जों सानजाबोबा जों मिथिगौ मा जायो? 0 फैबाय, 1 फैबाय, 210 जागोन बियो। 210 जागोन। होमबा एन्सारा मा जागोन? 210। बेखायनो बिनि फिननाया जागोन अपसनफोरनि गेजेराव बेनाबो एन्सारा अपसन ए आनो जागोन। 210 आनो जागोन बिनि थार फिननाय। नोंथांमोना बुजिदों जानो हागौ। नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बुजिदोंना बुजियाखै। जोंना जायखिजाया साख्रिनि आनजादफोरावनो आङो सिगांनिफ्राय बुंबाय थागासिनो दङ। बेबायदि नाम्बार सिस्टेम एबा अनजिमा फारिखान्थिनिफ्राय कुइसन फैयो। बेखायनो मोजाङै भिडिअखौ नायनानै मोजाङै जोबजासे नायनानै सोलोंबानो जाबाय। दा कुइसन नम्बर 3 आव दङ। बाहाय सोंनो जाहैबाय गिबिनिफ्राय मोन 20 मिथिंगा अनजिमानि गर दिहुन। दाना गरखौ दिहुननांगौ। माने जागायजेननायनिफ्रायनो मोन 20 था मिथिंगा अनजिमानि मा दिहुननांगौ? गर दिहुननांगौ एबा एभारेजखौ दिहुननांगौ। बिनि एभारेजआ मा जागोन बेखौ दिहुननांगौ। जोङो गर दिहुननायनि फर्मुलायाथ' जोंना मोनथिखागौ। गासै अनजिमानि दाजाबगासैया गोजौआव थागोन, ओमफ्राय गाहायाव मा थागोन? गासै अनजिमाया थागोन। होमबा बाहाय गासै अनजिमानि दाजाबगासै होनना बुङोबा जोङो 1 निफ्राय लानानै जोंना मा होनो 2, 3 बिदिनो थांनानै 20 था मिथिंगा अनजिमा। बे जागायजेननायनिफ्राय 20 था मिथिंगा अनजिमानि दाजाबगासैया गोजौआव थागोन। गाहायाव मा थागोन जोंना? गाहायाव मा थागोन?
गासै बेसेबां अनजिमा दङ 1 निफ्राय 20टा मिथिंगा अनजिमा दङ बेखायनो बाहाय गाहायाव मा जागोन 20टा मिथिंगा अनजिमा दं नालाय बेखायनो 20 थागोन गाहायाव माने गासै मिथिंगा अनजिमाफोरखौ दाजाबनानै 20 राननांगौ होमबा जों जुदि गासै मिथिंगा अनजिमाखौ दाजाबनानै 20 रानोबा जोंना मा मोनगोन दाना नायनो जोङो दाजाब गासैखौथ' जों दहाय सोलोंखाबाय मिथिंगा अनजिमानि दाजाब गासैया माबायदिमोन बेखौ जों दहाय सोलोंबाय आरो दाना जोंना गर दिहुननांगौ दाना कुइसना बिदि फैयो होमबा जोङो दाजाब गासै दिहुननायनि फर्मुलाया जोंना मामोन गाहाय 20 दं नालाय 20 जों 21 जों सानजाबदो ओमफ्राय माने 2 जों रानदो 20 खौ 2 जों रानबा 10 जाहैबाय 10 जों 21 जों सानजाबा दहायनो मोनखादोंमोन जोङो 200 मा जायोमोन जोंना लाथिख' फैबाय 210 जायोमोन दाना बे 210 जाहैबाय गोजौआव ओमफ्राय गाहायाव मा जाहैबाय 20 जाहैबाय दाना 210 खौ जोङो मा खालामदो 20 जों जोङो रानदो दाना रानोबा जोंना मा जायो बेखौबो गोसोआव ला जोंना राननायाव जोंना मालाबा समाव गिदिर जायोबा जोङो फिसायाव लाबोनो हायो फिसायाव लाबाय जोंना मा खालामनो जुदि जोबथारनायाव मोननैयावबो जुदि लाथिख' थायोब्ला गोजौ गाहाय जों लाथिख' थायोबा दानलायनो हायो होमबा गोजौआव 20 जाहैबाय गाहायाव 22 जाहैबाय होमबा 21 खौ जुदि 2 जों रानबा जों मा मोनगोन जोंना दाना 21 खौ जोंना मा खालामनो 2 जों राननांगौ 21 खौ 2 जों रानबा जोंना मा जायो 2 सानजाब 10 मा जाबाय बियो 20 जाबाय ओमफ्राय 1 आ गाहायाव फैबाय 1 खौथ' राननो हाला नालाय राननो हायाबा जों मा खालामनो दशमिक होनो हायो माने लाथिख' फैबाय 2 सानजाब 10 जाहैबाय बियो होमबा एन्सारा मा जाखो 10.5 जाहैबाय होमबा अपसनफोरनि गेजेराव थारफिननाय अपसन सि आनो जाहैबाय थारफिननाय बेबायदि मिथिंगा अनजिमानि गर दिहुननो थिनोबा बेबायदि खालामबानो जाबाय गासै बेसेबां नोंखौ दाजाबग्रोदो दाजाबनायनि फर्मुलाजों दाजाबबानो जाबाय ओमफ्राय उनावहाय गासै बेसेबां अनजिमानि गर दिहुननो थिनो बेखौ गाहायाव होदो बिदिनो दाजाबलायनानै रानलायबानो जाबाय दा कुइसन नाम्बार 4 आव दङ बाहाय दङ जाहैबाय 2 + 4 + 6 प्लास थांबाय थानानै 100 नि दाजाब गासैया बेसेबां होननानै सोंदों थारमाने बे अनजिमाया मानिफ्राय जागायजेनदों 2 निफ्राय जागायदों 2 4 6 बिदिनो दाजाबनानै माने 100 सिम आरो बे दाजाब गासैखौ दिहुननांगौ दाना बेयो मा अनजिमा बियो जोङो नायोबा नुयो बाहाय जोंना 1 खौ नागारनानै 2 जादों 2 खौ लानानै 3 खौ गारदों बा 4 खौ लालायबाय 5 गैया 5 निफ्राय 6 बा बे मा अनजिमा बियो मोनसे जरा अनजिमा बियो बेखौ जोङो नायोबा सिनायबाय जरा अनजिमा होमबा जरा अनजिमा जाबायब्ला जरा अनजिमानि दाजाब गासै दिहुननायनि फर्मुलाया बोरैमोन जोंना आङो सिगांनि भिडिअआवबो नोंथांमोननो होखांखाबाय नोंथांमोना जुदि नायदोंब्ला गोसोआव थागोन बेखायनो नोंथांमोना फर्मुलाफोरखौ गोसोआव लानांगौ नोट खालामनांगौ दा जाहैबाय नैबे जोंना जरा अनजिमानि दाजाब गासै दिहुननायनि फर्मुला जाहैबाय n/2 ओमफ्राय n/2 + 1 बे फर्मुलाजों जोङो जरा अनजिमानि दाजाब गासैखौ दिहुननो हायो दाना n होनना बुङोबा जोंना जाहैबाय नाम्बारा गासै बेसे दङ 100 सिम दङ अनजिमाया होमबा 100 मा जाबाय बियो 2 जाहैबाय 100/2 + 1 बेबायदि जाहैबाय बियो जोंना 100 खौ जोङो 2 जों रानबा जोंना मा जाबाय 50 मोनबाय दाना 100 खौ जोंना 2 जों रानबा बे 50 जों बे 1 जों सानजाबा मा जागोन 51 जाहैबाय बियो 51 जागोन बियो दाना 50 जों 51 जों सानजाबनानै मा मोनो बेनि एन्सार जासिगोन होमबा जों जुदि 51 जों जुदि 50 जों सानजाबोबा मा जागोन लाथिख' जों सानजाबाथाय बे लाथिख' जाहैबाय नै 5 सानजाबसे 5 जाहैबाय 5 सानजाबा 25 जाहैबाय मा जाखो 2550 जाहैबाय 2550 जाबाय बेनि एन्सारा बा बेयो मा जागोन 2550 होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जाहैबाय बिनि थारफिननाय नोंथांमोना बयबो गोसोआव ला जरा अनजिमानि दाजाब गासै दिहुननायनि फर्मुलाया नैबे दा कुइसन नाम्बार 5 आव दङ बाहाय दं जाहैबाय गिबि मोन 20 बेजोरा अनजिमानि दाजाब गासै दिहुन दाना गिबि मोन 20 मा दिहुननांगौनो बेजोरा अनजिमानि दाजाब गासै दिहुननांगौ दाना बेजोरा अनजिमा होनोबा जों बुजिखायो जोंहा 1 निफ्राय जागायनानै मा होनो 1 दाजाब 3 दाजाब 5 दाजाब 7 बे थांबाय थानानै जोंहा मा जागोन ना मोन 20 मा होनदों बेजोरा अनजिमा होननानै बुंदों होमबा बाहाय जोङो 20 होयोबा जानाय नङा जोंना मा जागोन बेजोरा अनजिमा होनोबा जोंना 19 सिमल' जागोन 19 सिमावनो जोंना जोबहैगोन बा 1 निफ्राय लानानै मासिम लानांगोन 19 सिम लानांगोन बाहाय जोङो 1 निफ्राय लानानै जुदि 19 सिम गासै मा होनो मिथिंगा बेजोरा अनजिमानि दाजाब गासैखौ दिहुननांगौ होमबा जोङो मिथिंगा बेजोरा अनजिमानि दाजाब गासै दिहुननायनि फर्मुलाया ओरैबायदि नै बाहाय मा होनदों गिबि मोन 20 होनदों होमबा जोंना गिबि मोन 20 होननाय लोगो लोगो जों मा खालाम जोंना 20 लानानै 20 खौ जोंना स्केयारल' खालामबानो जाबाय स्केयार खालामबा जोंना मा जागोन 20 सानजाब 20 मा जागोन बेयो 400 जाहैगोन होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन सि आनो जागोन बिनि थारफिननाय 400 जाहैगोन दा कुइसन नाम्बार 6 आव दङ जाहैबाय LXXVI खौ हिन्दु आरबिक अनजिमायाव लिरब्ला बेसेबां जागोन होननानै सोंदों दा बे मा अनजिमा दङ बेयो रमान अनजिमा दङ
बेखौ जोङो रमान अनजिमा होननानै बुङो रमान अनजिमाखौ जोङो हिन्दु आरबिकआव लिरनो हायो आरो हिन्दु आरबिक अनजिमाखौबो जोङो रमानाव लिरनो हायो दाना जोङो नैबेखौ जुदि जोङो हिन्दु आरबिकआव लिरनांगौब्ला मा जागोन बेखौ सोंदों जों दाना नायनो नोंथांमोना नैबेखौ गोसोआव ला आङो सिगांनि भिडिअफोरावबो गोबाङानो होखाबाय नोंथांमोना जुदि नायाखैबा दा गोसोआव लाबानो जाबाय जोंना रमान अनजिमायाव जोंना गासै मोनबेसे दङनो मोन 7था रमान अनजिमा दङ जोंना मोन 7था रमान अनजिमाखौ लानानैनो जों गासैबो अनजिमाखौ जोङो बेजोंनो लिरजोबनो हायो बेखौ गोसोआव ला मेनलि जोंना मोन 7था दङ जोंना आइ दङ आइ मानि मामोन 1 आइ मानि 1 बिहि दङ बिहि मानि मा 5 एक्स दङ एक्स मानि मा 10 एक्स नि उनाव जोंना दं जाहैबाय एल दङ एल मानि मा 50 उनाव मा दं सि दङ सि मानि मा 100 उनावहाय जोंना मा दं डि मानि मा होनो सि नि उनावहाय जोंना मा फैगोन डि मानि 500 फैगोन 500 दाना मा दङ लास्टआव एम दङ बे जाहैबाय 1000 एबा 1000 बियो होमबा जोंना गासै मोनबेसे जाखो रमान अनजिमाया मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा मोनद' मोन 7था मोन 7था रमान अनजिमा दङ जोंना बे मोन 7था रमान अनजिमाखौ लानानैनो गासैबो अनजिमाखौ जोङो लिरनो हायो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय मेनलि बेसेबां दं मोन 7था दङ दाना मा होनो बेखौ जोङो बुजिबानो जाबाय दाना जोङो आइखौ खेबबेसे लिरनो हायो दाना आइखौ जोङो गोसोआव ला खेबथाम लिरनो हायो जोङो खेबथाम लिरनो हायो बे आइखौ जोङो खेबथामसिम लिरनो हायो जुदि आइ मोनसे लिरोबा 1 जागोन आइ मोननै लिरोबा 2 जागोन आइ जुदि जोङो मोनथाम लिरोबा जोंना मा जागोन 3 जागोन बियो आइया खेबथाम लिरजायो बियो बेसेबां लिरजायो खेबथाम लिरजायो बियो खेबथाम लिरजागोन बियो दाना नैबेयो बिहिया जोंना मा लिरजागोन बेयो खेबसेल' लिरजागोन मालाबाबो बिहि बिदि लिरजानाय नङा बियो बिहिया खेबसे लिरजागोन खेबसेल' लिरजायो बियो खेबसेल' खौ गोसोआव लाबानो जाबाय बे खेबथाम बे खेबसे दाना एक्सआ जोंना मा लिरजागोन खेबथाम लिरजायो एक्सआबो खेबनैबा मा जागोन एक्स 10 10 20 जाहैबाय खेबथामबा 30 जाहैबाय बेखायनो बेबो खेबथाम लिरजागोन जोंना एक्सआ खेबथाम लिरजायो गोसोआव लाबानो जाबाय एलआ दाना जोंना मा लागोन खेबसेल' लिरजागोन एलआबो मानोना एल बिदि लिरफेरा मालाबाबो जोंना एल बिदि लिरजाया खेबसेल' लिरजागोन बियो होमबा 1 टाइमल' लिरजायो बियो दाना सिआ जोंना मा लिरजागोन ना सिआ जोंना मा लिरजागोन सिआ खेबथामसिम लिरजायो सि जुदि मोनथाम लिरोबा मा जागोन बियो 300 जागोन खेबथामनि खिन्थु बारा लिरजानाय नङा सि बिदि मालाबाबो लिरफेरा बे माब्लाबाबो जाया बेखायनो गोसोआव ला सिआ जोंना खेबथामसिम लिरजागोन बेखौ गोसोआव लाबा जाबाय बियो खेबथामसिम लिरजायो दाना डिआ खेबबेसे लिरजागोन खेबसेल' लिरजायो डिआ खेबसेल' लिरजायो डिआ खेबसेल' लिरजागोन बियो दाना एमआ खेबबेसे लिरजागोन एमआ खेबथाम लिरजागोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय एम मोननैबा मा जागोन बियो 2000 जागोन मोनथामबा मा जागोन बियो 3000 जाहैगोन मोनब्रैथ' लिरजाला बेखौ गोसोआव ला दाना जोंना बेयाव होनदों एल एक्स बिहि आइखौ हिन्दु आरबिकआव लिरनो थिनदों दाना एल मानि जोंना मामोन एल मानि 50 एल मानि माने 50 होमबा 50 प्लास दाना एक्स मोननै एक्स मानि 10 प्लास 10 ओमफ्राय बिहि आइ मानि मा होनो 6 बिहि मानि 5 1 मानि 1 नालाय दाना 6 जाहैबाय होमबा मा जागोन बे दाजाबा मा जागोन 50 60 70 76 जाहैगोन बियो एन्सारा मा जागोन बेना अप्शन सि आनो जागोन बेनि थार फिननाय नोंथांमोना गोसोआव लादो जुदि आङो लिरोबा जुदि आङो जायखिया लिरनायनो मोनसे जुदि लिरनांगौलायनो 95 लिरनांगौलायनो दाना 95 खौ बोरै लिरगोन 95 खौ जुदि लिरनांगौब्ला बोरै लिरगोन जोंहा बेखौ मा लिरनांगोन ना जोङो 90 प्लास 5 बेबायदि होनाय नङा बेबायदि जोंना 90 प्लास 5 बिदि गैया जोंना मा दङ 100 नि दङ जोंना बे 100 नि खाथियाव थाङो जोंना माने 100 नि खाथियाव थाङो 100 खौ जोंहा मा लिरोमोन सि लिरोमोन 100 निफ्राय 5 माइनास खालामबा जोंना मा जागोन बियो 95 जागोन होमबा 100 निफ्राय जुदि 5 खालामनांगौबा माइनास खालामनांगौबा 100 खौ जोंना मा लिरोमोन सि लिरोमोन माइनास जायोबा जोंना मा होनो गोसोआव लाबानो जाबाय माइनास जायोबा जोंना बेखौबो गोसोआव ला 100 निफ्राय बिदि ओरै 5 बेबायदि होबाबो जानाय नङा बियो मा जागोन बियो 90 खौ जोंना बोरै लिरगोन 100 निफ्राय x जोंना माने माइनास खालामनांगोन माने 100 मानि मा होनो c नि 100 निफ्राय 10 दानख'योबा जोंना मा जायो 90 जायो ओमफ्राय बिहि होनांगोन आरो बेखौ गोसोआव लाबा जाबाय बेखौ गोसोआव ला जुदि 100 निफ्राय जुदि 10 दानख'नानै जुदि लिरनांगौ जायोब्ला जुदि फिसासिना जुदि नै ओरैबायदि 100 माइनास 10 बेबायदि माइनास जायोब्ला गोसोआव ला जेब्लायबो नैबे x नैबे 10 मोन दे नैबे c नि माइनास जुदि जायोब्ला गोसोआव ला जेब्लायबो नैबे x खौसो सिगाङाव लिरगोन नैबे 100 c खौसो उनाव लिरगोन दाना जोंना बे 5 दं लिरो नालाय ओंखायनो 5 लिरदेरबानो जाबाय बेबायदि लिरगोन
95 खौ बेखौ गोसोआव लाबानो जाबाय दा आं मोनसे बावनो जुदि जोंना मा लिरनांगौलायनो जुदि 701 लिरनांगौलायनो दाना 701 खौ जों माबोरै लिरगोन जोंना 500 खौ मा लिरोमोन d लिरोमोन दाना 500 600 700 बेखौ जों मा लिरनो हाबाय c मोननै लिरनो हाबाय ओमफ्राय i लिरबानो जाहैबाय बेबायदि जाहैबाय दाना जुदि 400 लिरनांगौ जुदि जायोब्ला माबायदि लिरगोन दाना 400 खौ मा लिरगोन 400 थ' जोंना डाइरेक्ट गैया जोंना मा खालामनांगोन 500 नि एसे खाथियाव लाबोनांगोन बेखौ ग्रुप अनजिमा लानांगौ गोसोआव ला ग्रुप अनजिमा होमबा 500 नि खाथियाव लायोबा 500 निफ्राय जों मा माइनास खालामगोन 500 निफ्राय 100 दानख'योबा जोंना मा जागोन 400 जागोन बियो 400 जागोन होमबा माइनास जायोब्ला आं बुंखादों नैबे 100 आसो सिगाङाव फैगोन जुदि 400 खौ लांगौबा 100 आ सिगाङाव फैगोन c आ सिगाङाव फैगोन ओमफ्राय 500 खौ माइनास खालामदों नालाय 500 खौ जोंना d लिरगोन c d लिरगोन थारमाने होमबा 400 खौ मा लिरगोन c d लिरगोन बेखौ गोसोआव लाबानो जाबाय नोंथांमोना जुदि बेबायदि रमाननिफ्राय मा होनो हिन्दु आरबिकआव लांनाय एबा हिन्दु आरबिकनिफ्राय रमानाव लांनाय बेखौ बबेबा जुदि बुजियाखैब्ला नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बबेबा अनजिमाखौ जुदि आङो लांनानै होनांगौब्ला आङो रिप्लाइ खालामफिनगोन नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय बबेखौबा गोरा मोनदोंब्ला बेबायदि हिन्दु आरबिकनिफ्राय रमानाव लांनाय नङाब्ला रमाननिफ्राय हिन्दु आरबिकआव लांनाय दा कुइसन नम्बर 7 आव दङ गिबि मोन जि मिथिंगा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासै दिहुन दाना गिबि मोन जि मिथिंगा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासैखौ दिहुननो थिनदों मिथिंगा अनजिमाथ' जों बुजियो 1 निफ्राय लानानै जोंहा जागायजेननानै 10 थासिम लिरनांगौ बाहाय दाना बाहाय मा होनदेरदों नै बर्गफोरनि होनदेरदों बर्ग होननाय लोगो लोगो जों माखौ बुजियो स्क्वायारखौ बुजियो दाना जोङो 1 दाजाब 2 दाजाब 3 दाजाब बिदिनो थाङै थांनानै 10 सिम आरो दाना बर्ग होननाय लोगो लोगो जों मा नांगोन नैबेयावबो स्क्वायार नांगोन बेयावबो स्क्वायार ना बिनि दाजाबगासैया बेसेबां जागोन बेखौ दिहुननो थिनदों बर्गफोरनि दाजाबगासैखौ दिहुननो थिनदों दाना बर्गफोरनि दाजाबगासै दिहुननाय फर्मुलाया सिगांनि भिडिअ'आव आङो होखांखाबाय नोंथांमोना नायदोंबा हागोन बेखौबो दा नायनि आङो खेबसे लिरबावनो फर्मुलाखौ फर्मुलाया जाहैबाय n माने ओमफ्राय n + 1 ओमफ्राय मा होनो 2n + 1/6 बे फर्मुलाजों जों दिहुननांगोन बेनो जाहैबाय मिथिंगा अनजिमानि बर्गफोरनि दाजाबगासै दिहुननायनि फर्मुला दा जों बाहाय होनो हायो नै n आ जोंना मिथिंगा अनजिमाया मा होनो मिथिंगा अनजिमानि जोबथा अनजिमाया बेसेबां नाम्बारा 10 जोंना बाहाय 10 होदो बाहाय जोंना मा जाहैबाय 10 दाजाब 1 जाहैगोन बाहाय बेयाव दाना मा जाहैगोन 2 सानजाब 10 जाहैगोन दाजाब 1 बेबायदि जाहैगोन बेयाव जोंना मा थागोन 6 थागोन फर्मुला बायदि दाना जों नायदो 10 सानजाब 10 जों 1 दाजाब जागोन बे 11 जासिगोन बियो सानजाब थागोन दाना 2 जों 10 सानजाब जागोन 20 2 जों 1 दाजाब जागोन 21 जागोन गाहायाव मा थागोन 6 थागोन दाना बेखौ सानजाब जोबनांगौ दाना बेखौ कमप्लिटलि सानजाबा मा जागोन 10 जों 11 जों आरो 21 जों सानजाबा मा जागोन सानजाबनो मोजां जानायनि बेखौ सानजाबग्रोना लानो हायो 10 जों जोङो मा सानजाबग्रोनो हायो 11 जों होमबा मा जागोन 110 जागोन बियो सानजाब 21 गाहायाव मा थाबाय 6 थाबावबाय दाना नैबे 110 जों 21 जों सानजाबबावनांगोन सानजाबनो मा जागोन बियो लाथिख' फैबाय 1 1 लाथिख' 2 2 जाहैबाय मा जाखो 1 फैबाय 3 1 मा जागोन बेना दाजाबोबा सानजाबनायनिया नैबाव लिरनोसै आङो मा जाखो बियो 1310 जाहैबाय गाहायाव मा थाबाय 6 थाहैबाय दाना बे 1000 मा होनो 310 जाहैबाय जों दाना बे 1310 खौ माजों राननांगौ 6 जों राननांगौ 6 जों राननानै जा मोनो बेनि एन्सार जासिगोन दाना 1310 खौ जोङो माजों रानगोन 6 जों रानगोन दाना 6 जों रानबा मा मोनगोन जोंना फार्स्टआवनो सरि नैबे मामोननो बियो 3 जाहैगोन बे 2 सोमोन दे बे 2 सोमोन बे 2000 जागौमोन 2310 जागौमोन बियो होमबा बे 2310 जागौमोन होमबा 2310 खौसो जोङो माजों 6 जों राननांगोन होमबा 6 सानजाब मा जागोन बियो 6 सानजाब 3 18 जाहैगोन गुबुन लाथिख' 1 फैबाय दाना थाङोबा मा जागोन बियो 5 फैगोन दाना 6 सानजाब मा जासिगोन बेना 6 सानजाब 8 मा होनो 6 सानजाब 8 48 जासिगोन दानखोबा 0 फैबाय बे मा फैगोन बियो 3 फैसिगोन 6 सानजाब बा मा जासिगोन बियो 30 जासिगोन होमबा मा जागोन जोंना 385 एन्सारा मा जागोन होमबा 385 जागोन होमबा थार फिननाय अपसनफोरनि गेजेराव अपसन D आनो जासिगोन बिनि थार फिननाय
दा कुइसन नाम्बार 8 दं जाहैबाय बाहाय दं 5 ओमफ्राय मोनसे नेरसोन दिन्थि दङ बाहाय 2 आ मोनथाम बिसाननि अनजिमा बाहाय नैबे 5 ओमफ्राय नैबे मोनसे अनजिमा दङ ओमफ्राय नैबे 2 बिसोर मोनथाम बिसान थानाय अनजिमा आरो बे मोनथाम बिसान थानाय अनजिमानो बाहाय जुदि अनजिमाया 6 जों रानजायो नैबे अनजिमाया जुदि 6 जों रानजायो अब्ला नैबे नेरसोन दिन्थियाव नैबे मोनसे सिन आरो बे सिनाव मा अनजिमा जागोन होननानै सोंदों होमबा नैबे मोनथाम बिसान थानाय अनजिमाया जुदि 6 जों रानजायोब्ला दाना नैबे सिनाव मा जागोन बे गेजेराव मा अनजिमा थागोन बेखौ सोंदों होमबा बाहाय जोंना अपसन होनाय दंखायो नै बिसोरनि गेजेराव बबे मोनसे जागोन बेखौ दिहुननांगौ दाना जों मिथिनांसिगोन बेबायदि होनोब्ला 6 जों रानजानाय अनजिमा जानांगौब्ला जोंना माबायदि जानांगोन मोनसे अनजिमाया माबायदि जानांगोन जुदि बियो नै बेबायदिब्ला बे 6 जों जुदि रानजानांगौब्ला बे अनजिमाया मा जानांगोन बेसोरखौ बियो मा जानांगोन 6 जों रानजानाय जानांगौब्ला बियो 2 जोंबो रानजानाय जानांगोन नङाब्ला बियो 3 जों रानजानाय जानांगोन 2 जों रानजानाय जानांगौबाथ' लास्टनि अनजिमाया जराल'सो जाखानांगौ होमबा बियो जरा अनजिमाखा जों मिथिखायो दाना जुदि बियो 3 जों रानजानांगौबा मा जानांगोन बियो 3 जोंबो रानजानाय जानांगौ नालाय 3 जों रानजानांगौबा बिनि दाजाबगासेया मा जानांगोन 3 जों रानजानाय जानांगोन होमबा दाजाबनो नायनो हायो जोङो 5 दाजाब हमनानै बाहाय माबा मोनसे अनजिमा दं बेखौ आङो ए हमना लानोसै एबा नैबेखौनो हमसै सिनखौनो दाजाब 2 सम मा जायो दाना 5 जों जुदि 2 जों दाजाबगासे जायो 5 दाजाब 2 जोंना मा जागोन 7 जागोन दाना 7आथ' जोंना मा होनो 3 जों रानजाया 3 जों जुदि रानजानाय जानांगौब्ला बेहाय मा दाजाबनांगोन 3 जों जुदि रानजानाय जानांगौब्ला 7 नि उनावहाय जों मा जानांगोन 7 8 9 9आ 3 जों रानजायो नाथाय बे 3 जों रानजायो नंगौ नाथाय बेथ' 2 जों रानजालालायना बेखायनो मा खालामनांगोन 9 10 11 12 होमबा 12 जुदि जानांगौब्ला मा दाजाबनांगोन 5 दाजाबनांगोन होमबा 5 दाजाबोब्ला बियो मा जागोन 12 जागोन 12 जायोब्ला बे 12आ 3 जोंबो रानजाबाय 2 जोंबो रानजाबाय होमबा जोंना बियो 6 जोंबो रानजाबाय होमबा जोंना मा जागोन बेयाव मा सिन थानांगोन बेवहाय 5 प्लास जोंना मा जागोन बे 5 प्लास 2 जायोबा मा जाबाय 12 जाहैबाय होमबा बाहाय मा जाखो 5 जाहैबाय होमबा एन्सारा अपसन सि आनो जाहैबाय थार फिननाय दा कुइसन नाम्बार 9 आव दङ बाहाय दङ जाहैबाय 4 5 6 2 1 0 आव 2 नि मोखां मान एबा फेस भेलुखौ सायख' दाना नैबेहाय नैबे अनजिमायाव 2 नि माखौ दिहुननांगौ मोखां मानखौ दिहुननांगौ एबा जोङो मा होनना बुङो बेखौ फेस भेलु होननानै बुङो आरो बेबायदि मोखां मान एबा फेस भेलु दिहुननाया जोंना आसाम पुलिसानो जा जेखि जाया एग्जाम जाया मानो मोनसे नङा मोनसे फैनो नागिरो मालाबा समाव कुइसन दाननो नागिरो बे फेस भेलु एबा मोखां भेलु दिहुननायनि सायाव बेखायनो नोंथांमोना मोजाङै बुजिनांगोन फेस भेलु होननानै बुङोब्ला जों मा लानांगोन एबा मोखां भेलु होननानै बुङोब्ला मा लानांगोन मोखां मान होननानै बुङोब्ला जों मा लानांगोन गावखौनो लानांगोन जुदि 2 नि मोखां मानखौ जुदि सोंदोंब्ला एबा 2 नि फेस भेलुखौ जुदि सोंदोंब्ला 2 आनो जागोन बिनि मोखां मान एबा 2 आनो जागोन बिनि फेस भेलु जागोन बियो होमबा एन्सारा मा जागोन अपसन डि आनो जागोन बेखौ कनफिउस जानो नाङा जुदि फेस भेलु एबा मोखां मान होनोब्ला बेनो जागोन जुदि मालाबा समाव जायगा मानखौ सोङो प्लेस भेलुबो होननानै बुङो प्लेस भेलु मा जागोन फेस भेलु होनना बुङोबा प्लेस होननानै जुदि बुङोबा जायगा मानखौ सोङोबा मुंसे मुजि मुजौ 200 जागोन बिनि फेस भेलुआ प्लेस भेलुआ एबा जायगा माना मा जागोन बिनि जायगा माना एबा मा होनो बेखौ मा होनना बुंगोन प्लेस भेलु होननानै बुंगोन जुदि प्लेस भेलु जुदि दिहुननांगौ जायोब्ला मा जागोन बियो नैबे 200आ जागोन ओमफ्राय मोखां मान होननानै बुङोब्ला एबा फेस भेलु होननानै बुङोब्ला गावनो जागोन 2आनो बेखौ गोसोआव ला कनफिउस जानो नाङा दाना कुइसन नाम्बार 10 बेहाय दङ जाहैबाय नै 31426 अनजिमायाव 9 नि जायगा मान एबा मा होनो प्लेस भेलुखौ सायख' दाना माखौ सोंदों जायगा मानखौ सोंदों एबा जोंना माखौ सोंदों प्लेस भेलुखौ सोंदों जोंना प्लेस भेलु एबा जायगा मान होनोबा जोंना मा जायोनो बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जोङो बेखौ मुंसे मुंजि साननानै बियो अबे न'खराव दङ बेखौ जोङो सायख'नांगोन दा बाहाय जोङो 9 नि होनदों नालाय बाहाय 9 नि जायगा मानखौ दिहुननांगौ नालाय 9 नि होनना बुंबा मुंसे मुंजियाव दङ बाहाय नै होमबा मा जागोन बियो 90 जागोन बियो होमबा बिनि माने जायगा मान एबा प्लेस भेलुआ मा जागोन 90 जागोन होमबा एन्सारा मा जागोन अपसनफोरनि गेजेराव अपसन बि आनो जागोन बिनि थार फिननाय बेखौ गोसोआव लाबानो जाबाय जायगा मान होनोब्ला बेबायदि मुंसे मुंजि मुंजौ रोजा बिदि सानलांबानो जाबाय जुदि हमनानै लादो 4 नि सोंदोंलायनो 4 नि जायगा मान एबा प्लेस भेलुआ बेसेबां होनदोंलायनो होमबा जोंना मा जागोन मुंसे मुंजि मुंजौ रोजा जागोन होमबा मा जागोन बेयो 4000 जागोन होमबा एन्सारा मा जागोन 4000 जागोन बेबायदि आरो दाना जुदि बिनि जायगा मानखौ सोङालासिनो जुदि 9 नि जायगा मानखौ सोङालासिनो बिनि माने मोखां मानखौ जुदि सोङोब्ला एबा बिनि फेस भेलुखौ सोङोब्ला जोंना मा जागोन 9 आनो जागोन
मोखां मान होनोबा बे गुआनो जागोन बेखौ गोसोआव लादो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय साबायखर। आरो उननि भिडिअ लोगो मोनलायफिनगोन। आङो नाम्बार सिस्टेमखौ दिनै बेखिनिखौनो दिहुननो होनाय जाबाय। नाम्बार सिस्टेमनिफ्राय नोंथांमोना बबेबा कुइसनफोरखौ जुदि बुजियाखैब्ला आंनाव कमेन्ट खालामहरबानो जाबाय एबा WhatsApp खालामबानो जाबाय। आङो WhatsApp नाम्बारखौ डिसक्रिपसन लिंकआव होनाय जागोन। आङो नेक्स्टआवहाय HCF LCM दिहुननायनि भिडिअ लाबोगोन। नोंथांमोना नेना थाबानो जाबाय। जोंना आसाम पुलिसनि सिलेबासाव दङ जाहैबाय नाम्बार सिस्टेम दङ, बेबायदिनो LCM HCF दिहुननाय दङ, प्रफिट एन्ड लस दङ, गोबां दङ। आङो बिनि सिलेबासफोरखौ आङो नायजोबखाबाय। मेथ्सनिखौ आङो सिलेबास बायदि जा हायो आङो दिहुननानै होनो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौल' लाइक खालामबानो जाबाय आरो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोरनो शेयार खालाम। गोजोनथोंसै। थेंक इउ।